चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे खुंग्रिं ओनसोलनि मोन 6था आफाद फारियै खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद, खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, खुंग्रिं दख'रा बर' समाज, खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ, खुंग्रिं हिमालयान हारिमु आफाद आरो खुंग्रिं जौगाखां आफाद जथायै बे आफादफोरनि जे बोसोरसालिया जुथुम्मा, बे बोसोरसालिया जुथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। थामहिनबा 10 आरो 11 डिसेम्बर 2024 बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो बे मोन 6था आफादनि जे जुथुम्माखौ जोङो खुंनो जोङो सिगांदों आरो दिनैहाय जोंहा 10 डिसेम्बर दिनैनि जे हाबाफारि बायदियै जोंहा गुबुन गुबुन जोंहा जे दालाइनि जोंहा मावख' बेखेवनाय बे हाबाफारिया एसे सिगाङाव जोबनानै थांबाय। जों गिबि दिनैनि फुंनि हाबाफारि बायदियै जोंहा रुंसारि बासिराम बसुमतारी गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय बेखौ जोंनि खुंग्रिं बेसिडेन्सिनि जोंहा मासिगिरि असमि नार्जारिया बेखेवनानै होलांबाय आरो नैथियाव जोंहा रुंसारि रमन कुमार बसुमतारी जामुंसालि बेखेवनाय बे बेखेवनायखौ जोंनि खुंग्रिं फरेस्ट रेन्जनि जोंहा रेन्जार करेन्द्र नार्जारि बिथाङा बेखेवनानै होलांबाय आरो जोंहा थामथियाव रुंसारि माइनु कुमार बसुमतारी थान्दै नब्लां बे थान्दै नब्लांखौ जोंनि चिरां जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि लोगोसे जोंनि 12 नं चिरां दुवार समस्तिनि जा TCLCCनि जोंहा मासिगिरि बिदा गेदेर अमर सिंह ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होलांबाय आरो जोंहा रुंसारि बिश्वनाथ बसुमतारी गाहाय सायनासालि बेखौ आङो खुंफुं आफादनि मासिगिरि जानानै आं बे सायनासालिखौ बेखेवनानै होबाय आरो आं आसा खालामदों बे मोनफ्रोमबो हाबाफारिया जोंनि खुंफुं आफादजों लोगोसे मोन 6 आफादनि जोंहा दैदेनगिरिफोर जोंनि ओनसोलाव थानाय सानसुमै मेलेमजिबिफोर आरो फरायसा फरायसुलि बिथांमोना मैखोमै बाहाय बाहागो लानो हादों आरो लानानै जों बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो मोजाङैनो मोजां जोङो बेखेवनो हाबाय होननानै आङो मिजिं खालामदों आरो लोगोसे जोंहा दा नैबे हाबाफारि जोबनायनि उनावहाय जोंहा 7थि थान्दै मेल जागोन। बाहाय जोंहा खुंग्रिं दख'रा बर' समाज आरो खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ बिथांमोनहा दा थान्दै मेला सोलिगासिनो दङ आरो बिनि उनावहाय जोंहा खुंग्रिं दालाइसा एबसु आरो लोगोसे खुंग्रिं हिमालयान हारिमु आफाद बिथांमोननि थान्दै मेला दा दसे बावैनि उनाव जागोन आरो बिनि उनावहाय जोंहा 3थि थान्दै मेल जागोन खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद आरो खुंग्रिं जौगाखां आफाद बे मोननै आफादनि जे थान्दै मेलाबो जानो थांगासिनो दङ आरो बिनि उनावहाय जोंहा 5 रिंगायाव जोंनि गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर लाखिनानै जे जोंहा आलारि बाथि सावनाय बे आलारि बाथि सावनाय हाबाफारिया जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा दायोहाय फैनानै बे आलारि बाथि सावजेननाय हाबाफारिखौ जोङो जागायगोन आरो बेबायदिनो दिनैनि 10 डिसेम्बर 2024 मायथाइनि गिबि साननि जे गिबि हाबाफारि बे हाबाफारिफ्रा सोलिलांबाय थागोन आं बेखौ मिजिं खालामो। गाबोननि जे हाबाफारि जोंहा गाबोन 11 डिसेम्बर 2024 बुधबार सानखालि जोंहा फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा मोन 6था आफादनि जोंहा फिरफिला उरायहोनाय बेखौ जोंहा खालामगोन आरो नैथियाव जोंहा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो जोङो खालामगोन आरो बिनि उनावहाय जोंहा खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों लादों आरो बे हाबाफारिखौ जोंहा बेखेवगिरि आलासि महरै जोङो थिनानै होदों जोंनि रुनिकाटा फरायसालिमानि जोंहा गोरायुं डक्टर बिजित ब्रह्म बिथाङा जोंजों बाहागो लाफैगोन आरो बिथाङा बेखेवनानै होगोन आरो बिनि उनावहाय जोंहा गेवलां मिलाव जोङो जोंनि खुंफुं आफादनिफ्राय जोंहा बिसम्बि महरै जोङो दिहुननो थि खालामदों आरो अलरेडि दिहुननायबो जाबाय आरो बेखौ बेखेवनो थाखाय जोंहा चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि जोंहा आफादगिरि स्केल बसुमतारी बिथाङा जोंनि बे बिसम्बिखौ बेखेवनानै होगोन आरो गेवलां मिलाव जोंहा बेखेवगिरि आलासि महरै जोंहा बाहागो लाफैगोन बिटिआरनि जोंहा मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर जोंहा रन्जित बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि गेवलां मिलाव गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोंहा नेहाथारि सहेन्द्र नाथ बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो जोंहा जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन चिरां जिल्ला एबसुनि जोंहा मानाव गेदेर आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन आरो थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै जोंहा बाहागो लाफैगोन जोंनि क'क्राझार लकसभानि MP मानाव गेदेर जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन लोगोसे जोंनि 31 नं सिले समस्तिनि जोंहा MLA मानाव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो गोबां जोंनि माननि आलासि दङ
आरो बे मानियालासे बिथांमोनहाबो निसय जोंखौ नैबे हाबाफारियाव मदद खालामफैगोन आं बेखौ मिजिं खालामो।